याव गोदान मोनसे पलिटिकल हान्जा दानो थांगासिनो दङ। बे पलिटिकल हान्जानि गुबै अबजेक्टिभआनो जादों बिथांमोननि बुंनाय बायदियै एक्स एनडिएफबी फोरनि रिहेबिलिटेशननि खामानि जाफुङाखै, दफा इमप्लिमेन्टेशननि खामानि जाफुङाखै, जितु एक्स ग्रेसिया मोननांगौमोन एक्स एनडिएफबी हिसाबै बिथांमोननिया बे मोनफुंनाय जायाखै। जेलाव थानांनाय नैबेनि सोमोन्दै दिनै रावबो रायखाङाखै। बाखि बिथांमोननि जिखिनि खामानि मावनो गोनां थांखि सरकारा लादोंमोन सुक्ति जायैनि सिगां नैबेफोरो दिनै गासिबो फेलें जादों होननानै आं बुङाखै बेखौहाय। मा बुंदों नोंथांमोना खुद निजेनो नायबानो जाबाय। जोंहा एक्स एनडिएफबी मानाव गेदेर बिआर फेरेंगा रनजित बसुमतारी सार बिथाङा बुंदों जे एनडिएफबीनि 64 सा जेलाव थानाय जोंनि जा गेदेमा सुबुंफोर दङ बिथांमोननि हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टनि खामानिखौ दिनैनि सरकार मानव गेदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ मावफुङाखै आरो केस उइथड्र खालामनायाव मावफुङाखै, एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय मावफुङाखै, बेनिफ्राय जोंनि रिहेबिलिटेशन पेकेजनि थाखाय मावफुङाखै, इमप्लिमेन्टेशनफोरनि दफाफोरनि इमप्लिमेन्टेशन खालामनायनि थाखाय मावफुङाखै। जा खामानि मावहोनो नागिरदों बेनिफ्राय सांग्रां जानो थाखाय आं सरकारनि जानानै आरो एक्स एनडिएफबीनि सासे सोद्रोमा जानानै बयनिसिमबो गुरैयै खावलायदों। दानिया भिडिअखौ नायजोबालासिनो नोंथांमोना कमेन्ट्स दाहो। भिडिअआ दंबावो, आं नोंथांमोननो बेखौ इन्ट्र' हिसाबै होबाय। गिबियावनो हेल' एसपि ब्लगनि जानो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाग्रोबाय। बिथाङा बेजों लोगोसे आरो गोबां खोथा बुंबावदों, जेरैहाय दिनै माखासे दफाफोर माखासे खामानि मावनो गोनां थांखिया मावफुंजोबाखै होननानै बेनि अल्टारनेटिभ जुदि पलिटिकेल हान्जा गोदान खुलिलायनांगौब्ला बे सलिउसन नङा। बेनि सोलाय जोङो बेयावनो अबजेक्सन खालामनायनि गेजेरजों बा बे मानो जायाखै मानो मावाखै बेफोरनि सोमोन्दै मिथिनानै रायलाय होनलाय थाफानानै खामानि मावोब्ला हयथ' बेफोर खामानिया जाया नङा, जालांगोन। बेफोरबायदि खोथा बिथाङा बुंदों। दा बेयावहाय बेखौ बुंनाय लोगो लोगो दिनै आं मोनसे खोथाखौ गोसोखांदों, बेखौहाय नोंथांमोननो आं फोरमायनो होननानै सानदों। बिथांनि जि बुंनाय बे सेम बिथांनि बुंनायनि फारसे आङो मोननैसो खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों। बे जिथु अल्टारनेटिभ पार्टि गोदान दानाय मानि थाखाय दादों, बिथांमोननि अबजेक्टिभसा मा, बेखौ अलरेडि नोंथांमोननो फोरमायबाय। बेनि फिननायखौ मानाव गेदेर जोंहा फेरेंगा सारा माबोरै बुंदों, जे बिथाङा दिनै स्पष्ट बुंदों जे अल्टारनेटिभ पार्टि दानो गोनां बेबायदि प्रयजन गैयामोन होनना बिथाङा बुंदों। अब्ला नोंथांमोना जोबथानायाव नैबेखौ नायग्रोदो, बेनिफ्राय जोबथानायावनो होलांबावगोन। आसल मेन पइन्टआव दिनै बिथाङा खुद बुंफ्रुना लाबाय। आं बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बेनि क्लेरिफिकेसनखौ होनो थांगासिनो दं। जोंनि रिभलिउसना जोबाखै। बे नङा जे जोङो अस्त्रजोंल' रिभलिउसन खालामनांगौ। जोङो दिनै मावनाय दांनाय आरो इन्टेलेक्सुवेल सफिस्टिकेटेड मोनसे सिन्ताधाराजों जोङो दिनै बर' हारि जौगानायनि थाखाय राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांनायनि थाखाय खामानि मावनांगौ। खिन्थु बे नङा जे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टि दायोब्लासो जोंनि जा मिजिं, जोंनि जा थांखि, बे थांखिखौ जोङो जाफुंहोनो हागोन। जोङो अपेनलि बिथांमोनखौ खावलायदों। दिनैसिम जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जेसेबां लजिस्टिकेलि जोङो सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टनि थाखाय बर' रावाव थोंजोङै बुंनोब्ला रांखावरि गारनानै जोङो खामानि मावबाय दङ। सासेबो बै बुंग्रा सुबुंफोरा जोंनि चिफ सारनि खाथियाव बा जोंनि सरकारनि सोद्रोमाफोरनि खाथियाव थांनानै बुंफैयाखै माबोरै मावनांगौ, माबोरै माबानांगौ। बिथांमोना रांल'। रायजोफोर, डेट मिन्स खोथाया जोबोद क्लियार जे बिथाङा जाखिनि खोथा बुंदों बेयो थारैनो सैथो। आं बिथांनि बुंनायावहाय समर्थन दङ जे दिनै माबा मोनसे नोंनि अबस्टेकल्स जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखाय बा दिनै गोदान पलिटिकेल हान्जा बा आनज्रायनानै गोदान हान्जा खुलिनाय, पार्टि खुलिनायनि बेजोंहाय नोंनि जेंनाफोरा सुस्रांजागोन बिदि नङा। नाथाय थानानैनो खामानिखौ रायलाय होनलाय मावनानै बुंलायनानै फोजोबनो हायो। दा बे एखे खोथायानो दिनै इउपिपिएल पार्टिया बिपिएफनि समावहाय बिथांमोना बे खोथाखौ मानो साननो रोंदिया। दिनै बिथांमोना बिपिएफनि मावनाय दांनायखौहाय माबा मोनसे जायैनि जाहोनाव बिथांमोना माबा मोनसे अभाबनि थाखाय बा ओरै थोरै जायाखै, उमुक थुमुक जायाखै,
बे खोथाखौ बिथांमोना बिजिरलायनायनि गेजेरजों बेयावनो थानानैहाय सुस्रांनो हायोमोन जि एग्जाम्पलखौ दिनै बिथांमोना एक्स NDFB फरामनि जि गोदान हान्जा गोदान पार्टि दानो थांनायाव दिनै बेखिनि खोथाखौ बिथांमोना फोरमायबाय अब्ला आं सानो बै समाव गोरोन्थिया दिनै UPPL पार्टिनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना बेखौ सानस्र' हायियाव मावदों जानांगौ जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना गुबुन मोनसे हान्जा दानानै जिहेतु दिनै मोनसे थेर बेथेर बा आलाय सिलायनि जि थासारि बे दिनै सोलिगासिनो दङ दिनै जोंनि गेजेराव गावस्रालायनाय मोनसे मोननै मोनथाम आरो गुबुन फारसेथिं जोंहा राष्ट्रीय दल हिसाबैबो जोंनि हारिनि गेजेराव गावस्रालायनाय दा खोथाया बेसो जे दिनै बिथाङा जि उदाहरनखौ होदों थारैनो बे उदाहरननि भुलखौ दिनै बिथांमोना 2020 बेनि सिगां 2015 सनाव खालामनायानो बिथांमोननि मोनसे बिराद गिदिर गोरोन्थिमोन दा नैबेनि फारसे रायजो नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आं दिनैनि थाखाय नैबे भिडिअखौ नैबे समावनो फोजोबनो सानबाय लोगो मस्ट